खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्डखौ होबाय जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दायो इजिलि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन बे भिडिअनि गेजेरजों एडमिट कार्डखौ माबोरै डाउनलड खालामनो हायो बेखौनो आं दिन्थिगोन बेनि थाखाय गिबियावनो नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजिं एपखौ ओपन खालामना ला आं दायो स्क्रिनाव नोंथांमोननो दिन्थिनो क्रम ब्राउजारखौ ओपन खालामदों आं दायो क्रम ब्राउजाराव सार्च खालामनाय मोनसे अपसन दङ ना स' बेवहाय SLPRB होनना सार्च खालामोब्लानो जाबाय SLPRB होनना लिरनानै SLPRB स' नै फार्स्टआवनो आं SLPRB होनना सार्च खालामबाय SLPRB सार्च खालामब्ला फार्स्टआव बिथांमोननि जिथु अफिसियेल वेबसाइट slprbassam.in बेबायदि ओंखारो आरो सेकेन्ड मोनसेयाव admit.apcap.in बे मोनसे ओंखारो नै एडमिट कार्ड पर्टेल होननाय स' बेयावनो क्लिक खालामना होब्लानो जाबाय नोंथांमोना गोसोब्ला डाइरेक्ट बे जिथु एड्रेस वेबसाइटनि एड्रेस बेखौबो लिरनानै सार्च खालामनो हागोन admit.apcap.in आरो नङाब्ला SLPRB सार्च खालामब्ला अट'मेटिकेलि सेकेन्ड मोनसे अपसनाव बेयो फैखायो स' फार्स्टआव बेयाव क्लिक खालामबाय आं जोंना नेटआ एसे स्ल' दे बेनि थाखायनो माने भिडिअआ बाय गोलावबो जानो हानाय फार्स्ट बेवहाय एडमिट कार्ड डाउनलड पर्टेल होनना बिथांमोना लिरखाबाय नै नाम्बार वानाव दङ एडमिट कार्ड फर फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट एन्ड फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट इन पारसुएन्स अफ नटिस इस्युड बे आगोलाव नटिस होनायफ्रा बेनो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय बेयो स' बेवहाय डाउनलड होनाय अपसन नै बे साइडआव नुदों बे डाउनलड अपसनाव नुनायाव बेवहाय क्लिक खालामनानै हो बेयाव क्लिक खालामबाय आं क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि अपसन नुदों मोनसेया जाबाय फन नाम्बार नङाब्ला एप्लिकेशन आइडि होनांगौ बेयाव आरो सेकेन्डआव डेट अफ बार्थखौ होनांगौ स' जायफोरना एप्लिकेशन आइडिया गैया एबा माने गोसोआव गैयाब्ला बेवहाय गावनि फन नाम्बारखौ होयोब्लानो जाबाय एप्लाइ खालामनाय समाव जाय फन नाम्बारखौ होदोंमोन बेवहाय बेखौनो हो बिनि उनाव गावनि डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामना ला स' फन नाम्बारखौथ' मिथिखायो नोंथांमोना माबायदि होनांगौ 9106 बेफोरबायदि बिनि उनाव डेट अफ बार्थखौ माबोरै सेलेक्ट खालामा बेखौ दिन्थिनानै डेट अफ बार्थआव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि अपसन नुजागोन बेबायदि अपसन नुजायोब्ला नै फार्स्टआवनो नोंथाङा गावनि बैसोखौ सेलेक्ट इयारखौ मा इयाराव जोनोम जादोंमोन बेखौ सेलेक्ट खालामग्रोना ला बे साइडआव नै 2024 लिरदोंना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मायाव जोनोम जादोंमोन बेखौ माने क्लिक खालामनानै हो फर एग्जाम्पल आं 2000 होबाय 2000 होनायनि उनाव बे सेकेन्ड अपसना जाबाय मान्थ दान मा दानाव जोनोम जादोंमोन बेखौबो सेलेक्ट खालामना ला हमना ला बेयाव सेप्तेम्बर दं अक्ट'बर जुलाइ जुन बेफोर गासैबो दङ फर एग्जाम्पल आं जुलाइखौनो सेलेक्ट खालामबाय जुलाइखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव मा खालाराव जोनोम जादों बेवहाय टटेल 31टानि जायखिजाया मोनसेखौ सेलेक्ट खालाम मा खालाराव नोंथाङा जोनोम जादों हमना ला 1आव जोनोम जादोंबा 1आव 2 बा 2 स' बेफोरबायदि हमना आं 13खौ सेलेक्ट खालामबाय बेबायदि खालामोब्लानो बे अपसना नुजायो बिनि उनाव गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै बेवहाय लगइन खालामोब्लानो जाबाय स' आं आंनिखौ फार्स्टआव होना लाग्रोनि बिनि उनाव लगइन खालामनानै दिन्थिगोन स' दायो आं आंनिखौ होना लाबाय मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव बे लगइन अपसनाव क्लिक खालामनांगौ स' आं लगइनाव क्लिक खालामबाय दायो लगइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आंनि नामा नुजादों डियार मृदुल बर' बेवहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि मोनसे अपसन दं नै बे डाउनलडाव क्लिक खालामना होयोब्लानो अट'मेटिकेलि नोंथांनि एडमिट कार्डआ डाउनलड जागोन स' आं नै क्लिक खालामबाय गोजौआव डाउनलड जादों नै दायो अट'मेटिकेलि डाउनलड जाखाबाय आरो नै नुजाबायबो माबायदि बे खनसेनि एडमिट कार्डआ स' आंनि गासैबो डिटेल्सफोरा नुजादों बेयाव रल नाम्बार एप्लिकेशन आइडि नेम फादार नेम मादार्स नेम डेट अफ बार्थ आरो लोगोसे जितु एग्जामनि भेन्यु नि डिटेल्स बेखौबो बिथांमोना होदों नै पार्मानेन्ट डिस्ट्रिक्टआ उदालगुरि बिनि उनाव एग्जाम भेन्यु एड्रेसा पुलिस रिजार्भ फिल्ड उदालगुरि आरो एग्जामनि डेटआ 2 नभेम्बर 2024 आरो रिपर्टिं टाइमा नै 6 AM स' आं मायाव एप्लाइ खालामदोंमोन होनना बुङोब्ला बेवहाय गाहायाव गासैबो डिटेल्सफोरा दंजोबो नै पस्ट एप्लाइ फर कनस्टेबल UB बिनि उनाव कनस्टेबल AB बिनि उनाव APRनि कनस्टेबल AB APRनि कमिउनिकेसन होदों बेवहाय बिनि उनाव साब अफिसार इन फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस स' बेफोर गासैबो डिटेल्सफोरा दंजोबो टटेल 6टा एप्लाइ खालामनाय जादों आं स' बेनोमोन बेबायदि नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय जेरैबायदि आं नोंथांमोननो दिन्थिनानै होबाय स्टार्टिङाव बे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं डाइरेक्ट लिंकखौबो होगोन दे हायोब्ला नोंथांमोना बेयाव थांनानैबो नायनो हागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं